आसाम आयेन आफादनि जा जानो गोनां बिसायख'थि बेनि फोसावदिंनि जोबथा सान आरो बे जोबथा सानाव आङो आदा दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथांनि जानानै आङो एसे फोसावदिंनो फैदोंमोन। थ' आङो उदालगुरिनि जायफोर बियाबनि रायजो राजाफोर बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो नागिरदों दिपेन बर' बिथांनो खेबसे खाबु होनांगौ। थांनाय गोलाव सम बिथाङा एबसुनि प्लेटफर्मनिफ्राय हारिनि थाखाय खामानि मावबाय आरो बेजों लोगोसे आं मानि थाखाय बिथांनो खामानि मावनो खाबु होनांगौ होनना बुङोबा जोंनो गोदान जोलै नांसिगौ। गोदान जोलैया गोदान सान्थौजों खामानि मावनाय डेभेलपमेन्टनि खामानिफ्राथ' जाखाबाय थायो। जायखिजाया एमएलए जायामोन आं जाबाबो सोरबा एक्स वाइ जेड जाबाबो डेभेलपमेन्टेल खामानिया जाबाय थाखागोन। नाथाय बेजों लोगोसे समाज दानाय हारिनिबो खोथा थाहैबाय। थ' बेफोरनि थाखाय जुदि सोरबा खामानि मावग्रा मानसि दङ बिथाङा खामानि मावगोन उदालगुरियाव। थ' बे मोनसे गोदान मिजिं गोदान आसा गोदान जोलैया खाबु मोनथों। आङो रिहन दैमारि बिथांनि बाथ्रा आङो बारा जेबो बुंनो थाङा। नाथाय मोननैसो सोंथि सिखांदों जे 2003 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना पावाराव दङ, बिथांमोना इलेक्सन गेलेबोबाय, बिथांमोननि जायगायाव गोदान जोलैया माब्ला जायगा मोनगोन बे मोनसे सोंथि। थ' गोदान जोलैया सोर जागोन? दा हमना ला इउपिपिएलआ अपोजिसन पार्टि बड'लेण्डआव अभियासलि इउपिपिएल थागोन। नाथाय इउपिपिएल नङाबा बिथांमोना बिपिएफनिफ्राय सोर रिप्लेस खालामगोन बिथांखौ? बिथाङाथ' बैसो जाबाय। दा मोनसे फेमिलि पलिटिक्सनि खोथा ओंखारगासिनो बेहाय उदालगुरियाव बिथांनि फिसालानि बाथ्रा बिथाङा फिसालाखौ लाबोनो नागिरदों जाहैबाय। दा बाथ्राया मा जादों बिपिएफआव जायफोरा थांनाय 20 बोसोराव खामानि मावबोबाय बिथांमोना खाबु माब्ला मोनगोन? बिथांमोनाथ' खस्थ' बिराद मावदों। थ' बिथांमोननि जायगायाव रिहन दैमारि बिथांनि फिसालायासो जायगा मोनगोन नामा? बेफोर जाबाय मोनफा मोनफा कुइसन। थ' सोंथिया बेयावबो सिखाङो बिथाङा मा मावखो? थांनाय बिटिसिनि जा 17 इयारनि रिजिममोन मोननै बोसोरनै बिथांमोना मायाव इन्टारिमाव दङमोन आरो 15 इयार बिथांमोना पावाराव दङमोन। बिनि उनाव बिथांमोना मा जाखो? बिथाङा मिनिस्टारमोन। एज आ मिनिस्टार 15 इयाराव बिथाङा मा खामानि मावखो? ओरैबायदि माबाथावना आरोखि मुं लाथावना मा खामानि मावखो? बे कुइसन जायो। रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ सानथों दि उदालगुरिनि रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ सानथों बिथाङा मा खामानि मावखो? मा मावखो? खयथा लामा मावखो बे बाद दोन। दस्राफोरा मा बेनिफिट जाखो बेबो आरो बिथांनि वेल्थ जों मिथिगौ बिराद सासे वान अफ दा माने रिचेस्ट बिथाङा पार्सन दा बड'लेण्डआव। थ' बे माबाया इकुवेलेसन बेलेन्स मोनसे मानो थायासै? बिथाङा माबोरै एथ' वेल्थनि बिगोमा जाखो आरो दस्राफोरा मानो दिनैबो जेबो जानो हायासै बिपिएफनिफोरानो? थ' बेखौ बिपिएफनि मानसिफ्रा साननायनि बाथ्रा। बिपिएफआ दिनै बेहाय उदालगुरियाव इयुथफोरनि थाखाय जा फैसा रानदोंमोन अनसुंथाइ रानदोंमोन बेहाय बिथाङा मा रल लाखो? साबैसेया मोनखो? बिथाङा दि मा होनो प्रपार एप्लिकेसन गैया, ट्रेन्सपारेन्सि गैयालागासिनो दि बिटिसिआ रानबाय, बिथाङा डेपुटि चिफ बिटिसिनि बिथाङा मा रल लाखो? बिथाङा बिदि दुर्निति जानो मानो हगारना होखो? कुइसनफोरा बेफोर बिथांनो फिन खेबसे भट होनायनि सिगां उदालगुरिनि रायजो राजा बिथांमोना बे बाथ्राखौ साननो नांगोन। दा खोनानो मोन्दों बिथाङा मा खामानि मावखो 15 इयाराव जों बेखौथ' मिथिला। नाथाय गोदानै खोनानो मोन्दों बिथाङा मोननैसो दाबि खालामगासिनो बिथाङा खामानि मावदों होनना। बिनि गेजेराव जाबाय मोनसे फ्लाइअभार जाहैबाय उदालगुरिनि। फ्लाइअभारा गासैबो इभिडेन्स दङ जाहैबाय। बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा। बिटिआर एकर्डनिबो आं बाथ्रा बुंथ'ला। नाथाय लकेल मानसिफोरा जायफोर इन्टेलेक्सुयेल बिथांमोना मिथिगौ फ्लाइअभारा बिटिआर एकर्डजों मोननाय। बेहाय बिथांनि खुनु कन्ट्रिबिउसन गैया। बिथाङा जास्ट माबाखौ गायसनफैदों। ओमफ्राय स्पर्ट्स एकाडेमिनि खोथा जाहैबाय। स्पर्ट्स एकाडेमि थांनाय समफोराव बिराद बिथांमोना दल दामबाय। चरन बर' बिथांनि माबायाव गोलैयोदां कनस्टिटुवेन्सियाव उदालगुरि टाउनावनो खाथि खाला आं बेखौ मिथिया। बेनिबो माबाया जाहैबाय बिटिआर एकर्ड। जास्ट बेखौ बिथांमोना मुंखौल' लानानै गायसनबाय। नार्सिं एन्ड पेरामेडिकेल एकाडेमिनि खोथा फैदों बेबो बेनो सेम थिं आरो आइटिआइनि खोथा फैदों बेबो बेनो सेम थिं गासैबो बिटिआर एकर्डनि। दा बे मोनब्रै मोजां खामानि उदालगुरियाव जादोंमोन। नाथाय बे मोनब्रैनि बिथांनि कन्ट्रिबिउसना जिर'। बिथाङा मा मावखो उदालगुरियाव? दा मानसिफोरा ओरैनो मोजां मोनबाय थानायनि सोलाय दिनै इयुथफोरा सोरबा ओंखारफादोंनो। इयुथफोरा मानो सोङाखै दि इयुथनि थाखाय जा स्किम होदोंमोन बेखौ मानो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव लिगेलि मानो जायासै? बे बाथ्राखौ इयुथफोरा मानो सोङाखै बिथांनि फिसालानि उन गिदिंनायनि अनगायै? थ' बेफोर जाबाय कुइसन। पलिटिक्सआव बिथांनि फिसालायाबो फैनायनि मोन्थाय दङ। नाथाय जास्ट बिथांनि फिसालाखायनो फैनांगौ बिदि खोथा नङा। बेखौ जायफोरा खिबु बेरायगासिनो बिथांमोना साननांसिगौ।